खुलुमबाय बयनिसिमबो बड'लेण्ड निउस 24 नि जानानै नोंथांमोन अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। गिबियावनो होनो लादों मोनसे दुखुनांथाव रादाब। बलिउडनि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतआ दिनै मुम्बाइनि बान्द्रायाव जिउ नागारो। बिथाङा गावनो गाव जिउखौ फोजोबना लायो होननानै खौरां मोननाय जादों। गिबियाव बिथाङा हिन्दी सिरियेलफ्राव फाव खालामदोंमोन। बेनि उनाव बिथाङा बलिउडनि सावथुनफ्रावबो फाव खालामनानै नायगिरिफोरखौ गोसो बोनो हादोंमोन। बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव बलिउडनि फावखुंग्रिफ्रा दुखु मोननायखौ फोरमायदों। बिथाङा मानो गावनि जिउखौ फोजोबना लाखो बेखौ दाबो नाथाय आबुङै मिथिजोबनो हानाय जायाखै। बिथाङा 1982 मायथाइनि 24 जानुवारियाव बिहारनि पाटनायाव जोनोम मोनदोंमोन आरो दिनै 14 जुन 2020 मायथाइयाव बिथाङा मुम्बाइनि बान्द्रायाव जिउ नागारो। बलिउडनि फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतआ गिबियावनो बिथाङा हिन्दी टिभि सिरियेलफ्राव फाव खालामदों। बिथांनि मख'जाथाव हिन्दी टिभि सिरियेला जादों जी.टीवी नि पपुलार हिन्दी टिभि सिरियेल पवित्र रिश्ता। बे सिरियेलाव बिथाङा फाव खालामनानै बयजोंबो अनसायजादोंमोन आरो मिथिजादोंमोन। थाबैनो टिभि सिरियेल मुलुगखौ नागारनानै बिथाङा बलिउडनि हिन्दी सावथुन मुलुगाव आगान होजेनो। बिथांनि माखासे सावथुनफोरा जादों मख'जाथाव सावथुना जादों बिथांना MS धोनी आनटल्ड स्ट'री। बिथाङा बे सावथुनाव जोबोर अनसायजानाय फाव खालामदोंमोन। बिथाङा फाव खालामनाय मख'जाथाव हिन्दी सावथुनफोरा जादों PK, केदारनाथ, सिसोरे आरो बायदि बायदि। बिथाङा मानो सुइसाइड खालामखो बेनि बागै दासिमबो नाथाय आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय राहा लानाय जानायखौ जों खौरां मोननाय जादों। दानिया कर'ना COVID-19नि रादाब। जोंनि आसाम हादोरसायाव 4,000 नि बांसिन सुबुंनि देहायाव COVID-19नि पजिटिभ केसखौ मोननाय जादों। कर'ना भाइरासआ भारत हादराव साग्लोबनाया बारानिफ्राय बारा जाबोगानायखौ नुगासिनो दङ। आनलक 1 नि उनाव बांसिननिफ्राय बांसिन जोंनि हादोराव कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बारासिन जादों आरो पजिटिभ केस मोननाया बांसिन जादों होननानै खौरां मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना आपडेट निउसनि थाखाय बड'लेण्ड निउस 24 खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।